अनजालि थारै नोंखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो? मानोना नोंदि बेसे समायना। थोद जाम्बा, आंहा सम गैया। बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै सिमां सिमां बादि मोनबाय आं नोंनि हायना महर नुनानै मादि महर नोंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय। आंगो आंगो बादि मोनबाय नोंनि बे रावखौ खोनानानै सिमां सिमां बादि मोनबाय नोंनि हायना महर नुनानै मादि मैया बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै हायना महराव गबलांबाय सोर दैखांबावनो आंखौ बे खैफोदनिफ्राय मानो एसेबां गोसोखौ हगारसारखो थानाय गोसोआसो सुखु सौफैयोनो दाजानो हांखुर आंनिनो अननायखौ बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै आंनिनो नोजोराव नों बारसे समायना बिबार आंनिनो बादामनि नों मासे समायना सिखिरि मादि मोहिनी गोनां गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय खेबसे नुनायावनो आंबो गोसो गलिबाय बिखाखौ गाव